Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंनि कलेजाव माने फ्रेशमेन ससियेल दङ आरोना, ओमफ्राय जों बेयाव थांगोन आरो ओमफ्राय माने बे कलेजनिफ्राय बारग'नानै थांनाय स्टुडेन्टफोरखौ बरायगोन आरो माने पइन्ट बारा मोननायफोरखौ बरायगोन आरोना। स' बेयाव आंबो सुस्रि मुस्रि बाहागो मोनो। स' बेयावनो थांसै। स' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। दा जोंहा जोबस्राङाव बिलोगो ग्रुप डेन्स बिथांमोननि थाखाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ गोबां खावलायनाय जाबाय। Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go.